बे प्रमद बर' सारा हाजार हाजार बर' रायजो राजाखौ लानानै मालाबा बड'लेण्डनि मुङै सोमावसारफेरदोंमोन नामा? साराखै रायजोफोर। बे प्रमद बर' सारा मालाबा रायजो राजा आइ आफा जाम्बा जाम्बिखौ लानानै जोंनि बिटिआरनि थाखाय खामानि मावगोन होननानै खोथा होफेरदोंमोन नामा? होआखै रायजो राजा नोंथांमोन। दिनैनि दिनाव बै समनिफ्रायनो प्रमद बर' सारा जोंनि बर' रायजो राजाखौ लानानै एयारपर्ट आरो बिआर फिल्डनि मुङैसो सोमावसारबोदोंमोन। गिबियावनो बयनिसिमबो गोसो गोथारै आसा खालामो जे नोंथांमोना इसोरनि अननायाव जोबोर मोजाङै दं आरो लोगोसे आंबो नोंथांमोननि अननायाव बा इसोरनि अननायाव जोबोर मोजाङैनो दङ। दिनै आङो नोंथांमोनजों मानि थाखाय बा मा सोमोन्दैयै सावरायनो फैलायखो फिननैनो गोबाव समनि उनाव दिनै आं नोंथांमोनजों नुजालायबाय। मानो होनबा माखासे समनि आंखालाव आं गुबुन दाबसे जायगायाव बेफोरबायदिनो माखासे इउटुब चेनेलनि थ्रुयै माखासे खामानि मावनो थांदोंमोन। नैफोरनि थाखाय आङो साननैसो लेटबो जाबोबाय। स' बिनि थाखाय नोंथांमोननो आङो नेटवर्क प्रब्लेम बायदिसिनानि खारनाव भिडिअ लाबोनो हायाखैमोन बा कन्टेन्ट लाबोनो हायाखैमोन। बिनि थाखाय आं नोंथांमोनाव निमाहा बियो दै। आरो बेजों लोगोसे दिनैनि जिथुनाखि नैबे भिडिअनि गेजेराव आंहा माबाफोर गेना गोरोन्थि जाफ्लाङोबा बा बुंफ्लांलाङोब्ला नोंथांमोना निस्सय आंखौ आंगोनि बर' हिसाबै निमाहा होगोन होननानै आं गिबियावनो निमाहा बिग्रोखानाय थायो। दा बेनो आंनि बुंनांगौ बाथ्राया। दिनै गिबि आं नोंथांमोनजों बेखौसो बुङो जे आंनाव कल इनकामिंखौ बन्द' खालामनाय जाबाय। नोंथांमोना जाहाथे माबाफोर गेना गोरोन्थि मोनदोंब्ला निमाहा हो आरो लोगोसे माबाफोर बिदिनो नोंथांमोना मिथिनो लुगैदों बा सोंनो लुगैदों एक नाम्बाराव नोंथांमोननि सिनायथिखौ आंनो वाट्सएपाव हरग्रो आरो वाट्सएपाव मेसेज खालामाबा नोंथांमोना मोननाय नंलिया। आरो बे कल इनकामिं बन्द' खालामनाया नोंथांमोननि थाखायल' नङा, टटेलि आङो जेनेरेल खालामनाय जाखाबाय। आंनि बिमा बिफा बिदा फंबाय आंगोनि फिसा फिसौआबो कन्टेक्ट खालामबाबो मोननाय नङा। मानो होनना बुङोब्ला वाट्सएपनि थ्रुयै नङाब्ला आंखौ मोननो हानाय नङा। दा बेखायनो आङो नोंथांमोनखौ बा सोरखौबा दुखु मोननानै आं खालामनाय जायाखै। आं डिस्टार्ब मोनदों खुद गावखौनो माने जोङो जा बेरायनाय मानायनि थाखाय बा जानाय लोंनायाव एसे प्रब्लेम जायो। बेखायनो आं माने सोरजोंबा माबा मोनसे इम्परटेन्ट रायलायबाय थाफुनाय समावबाबो डिस्टार्ब जानायखाय आङो इनकामिं कलखौ बन्द' खालामनानै लानाय जाबाय दे लोगोफोर। दा नोंथांमोना दुखु दामोन आरोना। नोंथांमोना जेबो नङा दे वाट्सएपाव हाय आदा बा ब्रादार बा ब्र' नोंथां आं उमुखा होननानै नोंथांनि सिनायथिखौ हरनानै लाबानो जाबाय। बिनि उनाव आं टाइम मोनोबा कल बेक खालामफिनगोन नोंथांमोनखौ दे। नङाबा वाट्सएपनि थ्रुयैनो रायलायनो हागोन। दा बेसो आङो रायलायनो नागिरनाया जोंहा बड'लेण्डखौ माला मोनखांखो आरो बड'लेण्डनि मावनांगौ माखासे खामानि दामानिफोरखौ माब्ला मावलांलांजोबखो माब्ला मावखांजोबखो जे जोंहा बिटिआर मोनबोबाय नङा होमबा? बड'लेण्डखौथ' दोनथ'दो, बड'लेण्डखौ साइडआव दोनथ'। जोंहा बड'लेण्डनि जायगायाव बिटिआर मोनबोबाय। बिटिआर एकर्ड खालामना लाबोखांनायनि उनाव मालानि जुगाव जे बड'लेण्ड एबा बिटिआरनि खामानिफोरखौ मावनांगौ खामानिफोरखौ बिटिआर इमप्लिमेन्ट एकर्डनि खामानिफोरजों लोगोसे बिटिआरआव सोसननाय गामि दानख'नाय सोसननाय आरो जिथुनाखि एक्स.Ndfb फोरनि बिथांमोननि रिहेबिलिटेसनफोरखौ एक्स-ग्रेसियानि मोननांगौ मोन्थायफोरखौ आरो बिथांमोनखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौ खामानिखौ माला जि उदां खालामजोबखो आं जेबो फात्ताखौनो मोनाखै। माने बे साननैसोआव मिथियोना? बे साननैसोआव आं जेबो फात्ताखौनो मोनाखै। माब्लादि फात्ता मोनस्लाबलायै एक्स.Ndfbनि बिथांमोना उदां अख्राङाव बिरजोबनो हाखो आरो न'खर थाफैजोबनो हाखो। रन्जन दैमारि सारमोनजों लोगोसे बिथांमोना गैयाबाबो 60 जनसो जेलाव दंमोन नङा होमबा? बिथांमोना माला गजोबखो आरो बिथांमोननि एक्स.Ndfbनि केसफ्रा माला खालास जाजोबखो, उइद्र' जाजोबखो आं बेखौ आसरित जादों। दा बाथ्राखौ जोबजासिम खोनासं दै नोंथांमोन। सा ससेयाव गेजेर नाङै नोंथांमोना ससे खोनासंनानै कमेन्टखौ दाहर। आं रिकुवेस्ट खालामखायो। आं बेखौनो आसरित जादों जे बिटिआरनि जिथुनाखि मावनांगौ दफाफोर, बिटिआरआव जिथुनाखि गामि सोसननांगौ दङमोन, जिथुनाखि एक्स.Ndfबफोरनि रिहेबिलिटेसन दंमोन, एबसुनि माखासे रिहेबिलिटेसन दंमोन, बिथांमोननि एक्स-ग्रेसिया मोननांगौ मोन्थाय रांफोरखौ माला होखांजोबखां जेबो फात्ता मोनासै। थारमाने मिथिगौना दिनै बेफोरबायदि एक्स-ग्रेसियानि मोननांगौ मोन्थायफोरखौ रिहेबिलिटेसनखौ आरो एक्स.Ndfबफोरखौ उदां खालामजोबखांनायखायनो बिटिआरनि खामानिखौ मावखांजोबनायखायनो बिटिआरनि खामानि जिथुनाखि गामि सोसननांगौ दङ बेफोर गामिखौ सोसनजोबखांनायखायनो सिमलगुरि ना मासिम सोसनजोबखांनायखायनो दिनैनि दिनाव बिटिआरनि खोथाखौ जोंनि बर'नि एमपिफ्रा एमएलएफ्रा चिफफ्रा माने पार्लियामेन्टआव सावरायनो थाखाय खाबु गैला। मावखांजोब्बाय नालाय बिथांमोनखौ बेफोरनि बागै माने बुंनो थाखाय खाबु होलिया। मानो होनबा नोंस्रा बिटिआरखौ उमुक जायगासिम सोसनखाबाय, सिमासिम नङा होमबा? गामि सोसननांगौ सोसनखाबाय, एक्स.Ndfबफोरखौ जेलनिफ्राय दिरुनजोबखाबाय, बिथांमोननो रिहेबिलिटेसनखौ होखांजोबखाबाय, एक्स-ग्रेसियानि मोननांगौ मोन्थायखौ होखांजोबखाबाय, रन्जन दैमारि सारमोनखौ जेलनिफ्राय उदां खालामखाबाय आरो नोंस्रा बेयाव बुंनांगौ मा खाबु दंबावो? नंगौ नङा?
थिग बे धरनै दिनै बिथांमोना नैबे बाथ्राखौ बुंनो हायैनि खारनाव रुपसि एयारपर्ट लोगोसे बङाइगावआव थानाय रिफाइनारि नङा होमबा नैबेखौसो बिथांमोना डिमान्ड खालामगासिनो दङ। देरसिना बबेया जोंनि बर' हारिनि थाखाय देरसिन बबेया जोंनि बर' हारिनि थाखाय बड'लेण्डआ देरसिन नङा, जोंनि बर' हारिनि थाखाय बिटिआरआ देरसिन नङा, जोंनि बर' हारिनि थाखाय रन्जन दैमारि एक्स.Ndfbफ्रा देरसिन नङा, जोंनि बर' हारिनि थाखाय बिथांमोना जिउ बावसोमनानै गारबोनायफ्रा देरसिन नङा, बिथांमोना रिहेबिलिटेसन मोननांगौ देरसिन नङा, एक्स ग्रेसियानि मोननांगौ मोन्थाय दाबिनाया देरसिन नङा। मानोना जोंनि थाखाय एयारपर्ट आरो रिफाइनारिया देरसिन जानानै दङ। मिथिबायना एयारफिल्ड नैबे देरसिन जानानै दङ। बेखायनो दिनै जोंनि बर'नि एमपिफ्रा जोंनि बर'नि लिडारफ्रा नै बेफोरबायदि बिनांगौखौ बियालासिनो नै बेफोरखौ बिगासिनो दङ। मानो होनना बुङोब्ला अब्ला बेफोरखौ जों देरसिन होननानै साननांगोन नंगौ नङा रायजो राजाफोर नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर। दिनै रिफाइनारि आरो एयारपर्टआ देरसिनखायनो दिनै बिथांमोना गिबि खेब खुगा बेखेवजेननो मोननाय समाव खाबु मोननाय समाव एयारपर्ट आरो रिफाइनारिखौ डिमान्ड खालामदों भारत सरकारनिसिम। दा होनोबो हागौ मानो होनो होआ जानो बेफोर जाहैबाय सामायन' ओंखाम जानायाव दै लोंनायसो सरकारालाय बेफोरखौ मिनि खुसि ओरैनो हरनो हायो नङाबा होनो थाखाय राजिबो जाना दङ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बुंनाय बायदिब्लाथ' नंगौना नङा। दिनै जोङो मा बुंबावगोन आं बुंनांसिगोन प्रमद बर' जै रेनगोरा नार्जारि जै गबिन्द बसुमतारी जै फेरेंगा बसुमतारी जै बिटिआरनि साफ्रोमबो लिडारफ्रानो जै मिथिबाय। मानोना बिथांमोननि थाखाय रन्जन दैमारिमोन एक्स.Ndfbफोर लोगोसे बिटिआरआव गामि सोसननांगौ खामानिफोरा देरसिन नङा, जायनि जाहोनाव दिनै देरसिन मोनब्ला बिथांमोना बैफोरबायदि हारिनि मुङै जिउ बावसोमबोनाय थैबोनाय न'खराव माबा मोनसे अनसुंथाइखौ होसिगौ, लोगोसे हारिनि मुङै हाथियार लानानै सोमावसारबोनाय दावहा नांबोनाय गाव गावनि जिउखौ बेसेन गैयै खालामनानै हारिनि थाखाय जानजि खाफ्रानानै बिथांमोना जिउखौ पुलिस मिलिटारिफोरनि आखायाव बा सरकारनि आखायाव गथायनानैब्लाबो बिथांमोना जा हायो दान्दिसेनि थाखायब्लाबो नांहैदोंमोन। दिनै बैफोरबायदि बिथांमोनहा देरसिन जानायमोनब्ला बिथांमोननि थाखायसो गिबि खेब खुगा सिगौमोन जोंनि बर'नि एमपिफ्रा बा लिडारफ्रा। खाबु मोनसेयावबो जुदि बुंनो हायाब्ला 10 मिनिट 5 मिनिट टाइम मोनो 2 मिनिट 3 मिनिट टाइम मोनो खोब अफार नङा होमबा 10 मिनिटआथ' जोबोद गोजाननि बाथ्रा 2-3 मिनिट टाइम मोननायावनो जोङो दिनैनि दिनाव बेफोरबायदि हारिनि थाखाय नांबोनाय बिर जोहोलावफोरनि मुङै जोङो खुगा सियाब्ला जोङो सामायन' बै एयारफिल्डनो माबा एयारपर्टनो बेफोरनि थाखायसो खुगा सियोबालाय जोंलाय ओरैनो गोरलैयै मोनखागोन मिनि जाखागोन जोङो गुबुन हारिजों नंगौना नङा। दिनैनि दिनाव जोङो मानि थाखाय हाजार हाजार बर' फिसाफ्रा लैहोर लैहोर ओंखारबोआमोन, हाजार हाजार बर' रायजोआ आइ आफा जाम्बा जाम्बिया मानि थाखाय संग्राम खालामबोआमोन, मानि थाखाय धरना होबोआमोन, मानि थाखाय रेल लामा राजा लामा जथेबोआमोन बैफोरखौ मानो मिथिदिया दिनै बर'नि लिडारफ्रा। बिटिआर एकर्डखौ खालामनानै फैखांनायनि उनाव बिटिआरआव माखासे गामि सोसननांगौ दङ बैफोर गामिखौ सोसनालासिनो मानि थाखाय दिनैसिमबो फावसायनानै थाबाय थादों अब्ला नोंथांमोनखौ जोङो गाव गावनि उदै थाइसेनि थाखाय बा गाव गावनि न'खरखौ फिसिनो थाखायल' लिडारशिप जादों एबा गाद्दियाव जिरायदों सिटाव जिरायदों होननानै बुङाब्ला मा बुंबावगोन मा बुंबावगोन जोङो आरो बिनिफ्राय अनगा बुंथावना मा बाथ्रा दंबावो जोंनि खुगायाव मा राव दंबावो। दिनै हाजार हाजार बर' फिसाफ्रा एबसुनियानो जा एनडिएफबिनियानो जा बबेनि मुङै मानि मुङै बबे मोन्थायखौ लानानै बा बबे जांख्रिथायनि मुङै जिउ बावबोआमोन, बबे जांख्रिथायनि थाखाय गाव गावनि जिउखौ बावसोमबोनो गोनां जादोंमोन नोंथांमोना निस्सय मिथिखागौ। दिनै मिथिसेयावबो मिथियै बायदि साधारन खामानिफोरखौसो नोंसोरो गिबि खेब डिमान्ड खालामगासिनो दङ। बे एयारपर्ट आरो रिफाइनारिया मानि थाखाय एसेबां गिदिर जाखो बिटिआर सोसननाया देरसिन एक्स.Ndfbफोरनो रिहेबिलिटेसन होनाया देरसिन एक्स.Ndfबफोर जेलाव थानायखौ दुरुंग्रोनाया देरसिन नंगौना नङा? नंगौना नङा बुङोब्ला दुखु मोनो लाजियो गन्थङाव दै नांहैयो मिथिबायना। बे गन्थङाव दै नांबानो साधारन नों आं जाम्बा जाम्बिखौ थोंजोङै बिथांमोना केस होनो थाखाय रेडि जायो, जानजि खाफ्रायो, लाजिनाङो मिथिबायना। बुङोब्ला गन्थङाव दै नांहैयो, गोरबो बिखायाव थिर गावनाय बायदि थें थें हाबहैयो मिथिबाय। नाथाय सादा बुसा सेलाफोरखौ जों बुङाखै, साइडआव थाग्रा आगदा आगसि आखाइफोरखौ जों बुङाखै, जों बुंदों डाइरेक्ट मेन गुदिफोरखौ बुंहरदों। जेरै गबिन्द बसुमतारी सार, रेनगोरा सार, फेरेंगा सार अर्थात रन्जित बसुमतारी सार, प्रमद बर' सार बिथांमोनखौ जों बुङाब्ला सोरखौ बुंबावगोन। जयन्त बसुमतारी सार
जयन्त बसुमतारी साराबो दाख्लै बुंबाय रुपसि एयारपर्टनि थाखायसो गिबि खेब बुंनो खाबु मोननाय समाव दिनै रेनगोरा सारा बुंनो थाखाय खाबु मोनलायबाय रेनगोरा सारनि थाखाय बिआरपिएल नै रिफाइनारि माबायासो थाव कम्पानियासो देरसिन जाहैबाय हा बेफोर माबोरै जाथावखो बेफोर माबोरै जाथावना रायजो राजाफ्रा बुजिनो बाखि गैलिया आरो सोरबाफोर बुजिनो बाखि दंबा रायजो राजाफोर बुजिनानै लादो बुजिजोबदो गासिबो दानि जुगाव जाम्बा जाम्बि जानानै थानो नांलिया जाम्बायानो जाथों सायनानै होनो दारोंथों जों जाम्बा जाम्बि सादा बुसानि साननाया सिद्दाखा बेखायनो सिद्दायै सानफिन रायजो राजा नोंथांमोन आं बारा गोलावखौ बुंलिया बेखिनियावनो आंनि बुंनायखौ फोजोबबाय जेन गोरोन्थिफोर जादोंब्ला नोंथांमोना आंखौबो बर' हिसाबै निमाहा होगोन होननानै आङो फिन खेब खर' गंग्लाय निमाहा बिनानै थाबाय।